बेंटल कलेजाव एडमिनिस्ट्रेटिभ काम मोनसे मोजां बिल्डिं मोनसे बेखेवना होबाय सार मा बुंदों बेंटल कलेजाव प्राय 1.5 कोटिनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक दिनै बेखेवदों आरो जोबोद मोजाङै लुफुंदों आं नुनानै जोबोद मोजां मोनदों चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव आरो बड'लेण्ड ओनसोलनि जोबोद मोनसे गोनांथार गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बेंटल कलेज आरो बे बेंटल कलेजनि थाखायनो जोंहा साहा ओनसोलनि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' मदद मोनदों दा बे फरायसालिमाखौ एबा कलेजखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों आरो बे हिसाबै दिनै बेवहाय आरोबाव मोनसे एनटिपिसि आरो बड'लेण्ड सरकार जयैनो जोङो माखासे डिस्ट्रिक्टआव डिजिटेल लार्निं सेन्टार बानायदोंमोन आरो बेखौबो दिनै बेखेवबाय बेवहाय गासै 30 कम्पिउटार दङ बेवहाय फरायसाफ्रा बेवहाय गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो हागोन गोबां रोखोमनि प्रग्रामखौ बेवहाय खालामनो हागोन आं बेंटल कलेजनि लाइब्रेरिखौ नायबाय जोबोद मोजां वेल मेनटेन आरो वेल मेनेज खालामनानै लाखिदों दा बेबायदि फसंथानफ्रा जुदि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल इनभाइरनमेन्टफोरखौ थासारिफोरखौ मोजाङै बेलेन्स खालामनानै मोजां थासारि लाखिनो हायोब्ला जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद जागोन आं बेखौ नुहुरदों आरो बिनिखायनो जोङो इयुनाव बेंटल कलेजाव साइन्स स्ट्रिम बेवहाय थिसननांगोन मानोना दिनैनि जुगा बयबो मिथिगौ साइन्सनि जुग साइन्स आरो टेक्न'लजि बेखौ जोङो लाफानानैसो आथिखालनि सासे नागरिका एबा सासे सिटिजेना गोग्गो सिटिजेन राफोद सिटिजेन जानो हायो दा नंखायनो जोङो आसाम सरकारखौ नारसिनदों जे थाबैनो बेंटल कलेजावबो साइन्स स्ट्रिमखौ थिसननांगोन सार जाय समाव गावनि गोग्गो सोलोंथाइ लानानै गावनि जिउखौ दाफुंनायनि सम बे समाव जों आथिखालनि लाइमोनफोरखौ मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानानै दा सम थैबाय थानायखौ जों नुनो मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानाय ड्राग्स जानाय बेफोरो गोदान गोदान थासारिफोर फैदों आरो बेनि फारसे जोंनि लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ जोङो सांग्रां खालामनांगोन दा नंखायनो आं खावलायदों जे सासे फरायसाखौ जोङो टेक्स्ट बुकनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बिसोरनि मरेल साइड जि आखल आखु दानाय बेवहायबो जों गोसो होनांगोन बिसोरनि स्पिरिचुवेल साइडखौबो जोङो एसे गोसो होनांगोन मानोना बे देरफुनाय बैसोआव माखासे थासारिजों मोगा मोगि जायो आरो बेखौ मालाबा सौसिनो हास्लाबैयाव जोंनि लाइमोनफ्रा मालाबा गाज्रि थांखि लाफ्लाङो सोरबा जौ लोङो सोरबा मटर साइकेलखौ गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जायो बेफोरबायदि थासारिखौ जों गोबां नुनो मोनदों दा नंखायनो सोलोंथाइ जि फसंथान बेवहाय जोंनि फोरोंगिरिफ्रा टेक्स्ट बुकखौ फोरोंनायजों लोगोसे स्कुल कलेजाव माखासे मरेल क्लासखौ होनो थाखाय आं खावलायगोन आरो लोगोसे गामिफ्राव जोंनि जि धोरोमानो जाया मानो एसे स्पिरिचुवेल क्लासखौबो लायोब्ला अब्ला बिसोरो एसे बेलेन्स आरो मेन्टेलि बिथांमोना जोबोद मोजां जानानै थांनो हागोन आं बेखौ नुहुरदों दा नंखायनो बियो वान साइड माने एक्सन बा वान साइड एफर्टजों जानाय नङा एफर्ट शुड बी फ्रम अल साइड गासैबो साइडनिफ्राय बेवहाय नाजानाया थानांगोन थेंक इउ सार मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एन्ड प्रोग्रामिंग एसिस्टेंट 1 इयार कर्स ब्यूटी एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।